खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बड'सा नायगिरिफोरनिसिम बावहरबाय। दिनै 30 मार्च 2022 इं बुधबार बारायनि सानसेनि फान्जामुथिखौ फरायथिनानै होनो लादों आं दैमा बसुमतारिया। मेष राशि माबाफोर आसा खालामनाय दंब्ला जाफुंहोनो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, थासारिया मोजां। वृष राशि बिफानि माबा मोनसे साननाय थांखिफ्रा जाफुंनो हागौ, गोसोखौ सुखु मोनगोन, मोजां सान। मिथुन राशि मानिबा दायनि थाखाय गावखौनो गाव खाजानो गिनाय मोनगोन, गोसोखौ लोरबां खालामनो नाङा। कर्कट राशि सावस्रि लोरबांनि थाखाय जेखि मावा मेंनाय मोनगोन, सावस्रिखौ सांग्राङै लाखिनांगोन। सिंह राशि साननाय थांखिफोरखौ जाफुंहोनो हागोन, नखर संसारा सान्थियाव फैगोन, सुखुखौ मोनदांगोन। कन्या राशि माबाफोर मोजां दोहोन मोननो हागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। तुला राशि माखौबा लानानै नांलायनाय जानो हागौ, जेखि जाया गोसो हमथानानै थानांगोन। वृश्चिक राशि जेखि जाया बेरामाव गोग्लैबायनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखिनाया मोजां। धनु राशि बायदिसिना खामानि मावनायनि खाबु मोननो हागौ, गोसोखौ गोजोन मोनगोन, मोजां सान। मकर राशि सुथुर जालायनानै थानाया बांलांगोन, जेरैथिंबो सांग्रां जानानै थानांगोन। कुम्भ राशि मोजां मोनलायनायनि दौलेंआ गोरा जागोन, गोसोखौ गोजोन मोनगोन, फारफ्रोमथिंबो मोजां। मीन राशि बायदिसिना साननानै गोसोआ बोरखांबायनो हागौ, जेखियानो जाया गोसोखौ हमथानांगोन। दिनैनि फान्जामुथिया एसेनोसै, गोजोन्थों। 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि बेंटलाव थानाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव नार्सारिनिफ्राय थाखो 8 सिम फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि आलादायै थानायनि राहानि थाखाय हस्टेलनि खाबु दङ। गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ मोननाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे स्कुलाव फरायसाफोरनो सोलोंथाइ होनाय जायो। Computer and Science Laboratory, Games and Sports, Physical Education, Smart Class, Art and Music Class, Coaching आरो टिउसननि खाबुखौ बे स्कुलाव मोननो हागोन। गोग्गो आरो गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनायनि थाखाय मोनसिम सिब्राय इंलिश स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मिथिनो थाखाय 995485252, 94357592226 आरो 60018993887 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।